হয় रेसनेलाइजेशननि गेजेरजों बेयाव फिलाप खालामनांगौ नङाबा गोदानै टेट एपइन्टमेन्ट होनानै धेमाजि लखिमपुर गवालपारा गलाघाट गासै मरिगाव बे ओनसोलफ्राव एपइन्टमेन्टनि प्रसेसखौ खालामनांगौ बे जोंनि गोख्रों दाबि एपइन्टमेन्टआ मोनसे फेस मेनारनि मोनसे मेकानिजम कारन थाखानाय फोरोंगिरिफ्रा रिटायार्ड जायो माखासे डेट भेकेन्सि ओंखारो आरो बेयाव बबेबा स्कुला रिटायार्ड जानायनि थाखाय सिंगल टिचार जायो आरो बेखौ रेसनेलाइजेशन खालामनांगौ आरो जुदि बेयाव भेकेन्सिनि संख्या बारायलाङोब्ला आसाम सरकार बिटिआर सरकार बिथांमोना प्रसेसनि गेजेरजों रिक्रुटमेन्ट माने पोस्ट भेकेन्सि दिहुननायनि गेजेरजों रिक्रुटमेन्ट खालामनानै बे भेकेन्सि पजिशनफोरखौ फिलाप खालामनांगौ दा बेखायनो थांनाय समनिफ्रायनो बिटिआर काउन्सिल आसाम सरकार दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादा दाबि दैखांनाय बायदि जे बर' मिडियाम स्कुलाव सिंगल टिचार दङ बर' मिडियाम स्कुलाव जिर' टिचार दङ आसाम नाङै बे मेटारखौ जों जेला रेज खालामो आरो बे रेज खालामनायनि रेसपन्डआव सरकारा पर्यायक्रमे SIU एप्रुभेल लानानै एलिमेन्टारि लेभेलाव LP ME थिसननायखौ खामानिखौ मावदों ग्रेजुवेट टिचार पोस्ट ग्रेजुवेट टिचार दाख्लैबावै होलांबाय मालाबा अफिसियेल खामानिया लेहेम जादों आरो बिनि थाखाय जों सरकारखौ नारसिनदों दा आरोबाव हाजारसेनिबो बारा बिटिआरआव एलिमेन्टारि टेट रिक्रुटमेन्ट खालामनायनि थाखाय बिटिआर सरकारा माने एडभार्टाइजमेन्ट फोसावदों जों दाबि खालामगोन जे गरम बन्द फैगासिनो दङ गरम बन्दनि गेजेरावनो जाहाथे टिचार रिक्रुटमेन्टआ जायो आरो फैबाय थानाय आगस्ट 1 तारिखनिफ्राय गरम बन्द फैनाय लोगो लोगो जों जाहाथे फोरोंगिरि मोननो हायो ग्रेजुवेट टिचार पोस्ट ग्रेजुवेट टिचारनि एपइन्टमेन्ट होनायनि जाहोनाव धेमाजियाव गवालपारायाव आरो गलाघाटआव गोबां डिस्ट्रिक्टआव जायफोरा एलिमेन्टारि टेट मावनानै दङमोन बिथांमोना ग्रेजुवेट आरो PG टेटआव बा BTCनि जे रेगुलार एपइन्टमेन्ट जानाय बेयाव मोननायनि उनाव बै जायगायाव दा भेकेन्सि जाबाय जिर' टिचार जाफिनबाय सिंगल टिचार जाबाय बेखायनो बे डाटा आरो लिस्टखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर मनज पेगुजों गोख्रैनो रायलायगोन হয় रेसनेलाइजेशननि गेजेरजों बेयाव फिलाप खालामनांगौ नङाबा गोदानै टेट एपइन्टमेन्ट होनानै धेमाजि लखिमपुर गवालपारा गलाघाट गासै मरिगाव बे ओनसोलफ्राव एपइन्टमेन्टनि प्रसेसखौ खालामनांगौ बे जोंनि गोख्रों दाबि